रायजो राजाफोर नैबे बिटिआर रेकर्ड बे बिटिआर रेकर्डजों 6 शिड्युल 8 शिड्युल जोंखौ फोजोबनो नागिरगासिनो दं। आं बेखौ बुंनो लुबैदों उरखा उरखा ब्रह्ममोननि दिफेन ब्रह्ममोननि जाथि थगायनाय जाथि माने फाननाय बे रोखा रोखा नुजाजोब्बाय। मामा भागिन जयैनो लोगो नांनानै जोंनि काउन्सिलखौ थारैनो बिथांमोना जेनेरेल काउन्सिल बानायनो थांगासिनो दं नामा? जिहेतु जोंनि 6 शिड्युलनि मोन्थाय दङ बेफोरखौ थारैनो बिथांमोना बोखारनायनि सेस्था खालामदों नामा? बेनि फारसे जोंनि UPPLनि दैदेनगिरिफोरा अवेर दंना गैया? आरो रायजो राजाफोरा दिनैनि समावहाय बबे खोथाखौ लानानै कनफिउसनाव दङ? मानि थाखाय गोनो गोथो? दिनै खोथाया गासैबो स्पष्ट जानानै फैदों। गोबां दैदेनगिरिफोरा बेखौ खावलायगासिनो दं आरो नोंथांमोनाबो जायगानि सार्थआव निजेनि नोंथांमोना सोरगिदिं एसेबो थाल मोनाखै नामा? दिनै जोंनि BTCआ थारैनो मा जागासिनो दङ? मानि थाखाय लोब लोब बिथांमोना दिनै जोंनि BTCनि फारसे दावबायफैबाय थादों? खनले खनले आं गोबां भिडिअसफोराव बेखौ बुंबोगासिनो दं आरो बिदिनो गोबां दैदेनगिरिफोराबो जोबोद मोजां मोजां खेंफोरथि होदों आरो विथ तथ्य लानानै बिथांमोना बेनि प्रुफ फोरमानफोरखौ रोखा नोंथांमोननि सेरावहाय जेब्लायबो लाबोगासिनो दङ। जोंनि बर'नि जारिमिनावहाय मोनसे खोथाया स्पष्ट दङ, जों बयबो बेखौ मोनथियो जे जोंहा मोनसे समावहाय जोंनि राजधानि दङमोन, जोंनि मोनसे गोमालांनाय रायजो। दा फिन खनसे आरोबाव जोंनि जि गोबां जिउ बावसोमनानै मोननाय BTCआ जारिमिन जाना थाबावसिगोन नामा? जोंनि BTCआ थारैनो जेनेरेलफोरजोंहाय सेफिन जासिगोन नामा? जोबोद दुखुनांथाव मोनसे जारिमिन जानानै थागोन बियो आरो बेखौ सम थासेयावनो जोङो बे भुलफोरखौ दासे सुद्रायनानै लायाब्ला थारैनो जोंनि फारसे नैबे गोसोम जोमैया साग्लोबगासिनो दङ आरो बेनि फारसे खेंफोरथि लाबोदों DJPनि आफादगिरि बिथां फर्मिनास बिथाङा जोबोद गोख्रों रावजों बिथाङा सोंखारिदों, सोंदों, सोंथि खालामदों आरो रायजो राजाफोरखौ खावलायदों जे नैबे सिरि मोननायनि सम, उन्दुना थानायनि सम नङा। थारैनो जोङो बेखौ गरनैसो थाखानि थाखाय जोंनि जि मोनखानाय BTCखौहाय जोङो खोमाना लानो नाङा। बिसायख'थियाव गरनैसो रां मोननायजों नोंथांमोना हयथ' मोनसान्दि जोबोद गोजोननाय मोननो हागौ, खिन्थु बे नोंथांमोननि अरायथा जानाय नङा। अरायसम नोंथाङा बै फैसाजोंहाय जानो हानाय नङा। आथिं आखाइ दङ जेब्ला नोंथाङा निजेनो आरजिनो हानाय गोहोखौ निजेनो दिहुनना लानांगोन, निजेनि लामाखौ निजे दिहुनना लानांगोन आरो बेजों लोगोसे जोंनि थामोनथानि थाखाय जोङो बे मोननै जिनिसखौ रैखाथि होनाया जोंनि कर्तब्य। जोंनि माहारियारि आफादफोराबो गोबां माखासे गोरोन्थि मावबोगासिनो दं, मावाखै नङा आरो सोंखारिया सानब्लाबो बिथांमोननि नामा खनले खनले रायखांजाबाय थानाय बायदि जादों आरो रायखाङाबो जाया। जोङो नुदों 1 मे खालि जोंहा बड'फा रुंसारि सान फालिनाय समखालि बिथांमोना मोनसे राजखान्थियारि मेल खुंनायजों लोगोसे मोनसे बर'फोरनि बिफा बड'फानि जे मान बावनाय हाबाफारिनि समाव बिथांमोना बिथांनि आइडिय'ल'जि, बिथांनि प्रिन्सिपालनि बाथ्रा सावरायनो गोनांमोन, नाथाय बिथांमोना राजखान्थिनि मुङावहाय जोंनि गेजेराव मोनसे गुलाय गुजाय थासारि सोमजिहोनायखौसो जोङो नुनो मोनदों आरो हिंसायारि जाथायबो जालांनाय बायदिसिना जाथायनि फारसेबो जोंहा दावराव देख्रेब नार्जारि आयं बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों। बेखौबो नोंथांमोना भिडिअनि जोबनायाव दिन्थिलांगोन आरो मा खावलायदों फर्मिनास बिथाङा बेखौबो नोंथांमोना नायलांदो। नोंथांमोननो भिडिअखौ दिन्थिनायनि सिगां आं नोंथांमोननिफ्राय बिदाय लाथ'नाय थाबाय आरो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव आरो आसा खालामदों नोंथांमोना गाव गावनि बेसेन गोसा भटखौहाय सानै हनै होगोन आरो मोजां मानसिनो होगोन, मोजां केन्डिडेटनो होगोन आरो बेनिखायनो बेनिख्रुइ साबसिन आरो रावबो गैया। आं अलरेडि फोरमायखाबाय। खाम्फा बरगयारि बिथांनो जोङो दिनैनि समावहाय जाथिनि सार्थआव, जोंनि BTCनि सार्थआव, 6 शिड्युलनि सार्थआव, जोंनि राव हारिमुनि सार्थआव जोङो बिथांनो होनांगोन जे जोंनि जुजिनाय बे जोंनि मोनसे फाइट, जोंनि मोनसे बेटल आरो बेयाव जोङो देरहासार जानाया जोंनि जोबोद गोनांथि। बेराफारसेथिं NDA हिसाबै जयन्त बसुमतारीखौ फसंदों, बिथाङा अलरेडि NDAनि गलाम जाखाबाय, बियो रोखा फोरमान जाबाय आरो खनले खनले फोरमान होनांगौनि गोनांथि गैया। रायजो राजा नोंथांमोना रोंखा राखा बयबो बुजिखानाय आरो नोंथांमोना नुगासिनो दङ दासान्दि मा जागासिनो दङ। बेनिखायनो गाव गावनि बेसेन गोसा भटखौ ओरैनो नस्थ' दा खालाम होननानै आं बुंनो सानदों। स' बिदिब्ला लोगो मोनसिगोन नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ। टिल देन स्टे टिउन, बाय। বিটিআর দেখাই আছো বিটিআর এইখন বিটিআরের নামেৰে হেমন্ত বিশ্ব শৰ্মা মামা ভাগিনা মিলি পেলাই আমাৰ যোনটো 6 শিডিউল আছিলে, 8 শিডিউল আছিলে BTC
পরবর্তী অনাগত ইলেকশনের অহা টাইমত এই বিটিআৰৰ নামতে আমাৰ বিটিচিখন খাব বিচাৰিছে নিগলিব বিচাৰিছে আৰু হিমন্ত মামাক মই সুধিছিলোঁ সেইদিনাখন এটা কথা আপোনালোকে নটিচ অলৰেডি পঠাইছে বিটিচিৰ এলেকাৰ যিকোনো জাগাত এইবিলাক আমাৰ আদিবাসী যিবিলাক বসবাস কৰি আছে ট্ৰাইবেল আদিবাসী আৰু মানে আমাৰ মুছলিম মিয়া ভাইবিলাকক এবিচনৰ লেটাৰ পঠাই দিয়া হৈছে আপোনালোকে ইয়াতে মিঠা মিঠা ভোট পাবৰ কাৰণে আহিছে আমি সব গম পাওঁ আমি আপোনাক কুৱেশ্যন সুধিছিলোঁ এটা কুৱেশ্যন মামাক যে এভিকশ্যন কৰিলে কেতিয়া কৰিব আপুনি এতিয়ালৈকে উত্তৰটো দিয়া নাই আমাৰ ভাইবিলাকক 63 এবাব জেল হাজতত বিটিআৰৰ নামত শান্তি শক্তিৰ নামত আপোনালোকে গুৱাহাটীৰ চেণ্ট্ৰেল জেলত ভৰাই থৈছে আমি কৈছিলোঁ যদি ফাঁচি দিয়ে কেতিয়া দিব আৰু যদি এৰে কেতিয়া এৰিব আমাৰ জাতি ভাইবিলাকক ইয়াতে আপোনাৰ মিঠা মিঠা ইয়াত আহি নচলিব হেমন্ত মামা আপোনালোকৰ খেল সব আমি গম পাওঁ আপোনালোকে মামা ভাগিনা মিলি পেলাই ইয়াৰ বড়ো জাতিৰ লগতে ইয়াৰ গোটেই মানুহবিলাকক আপোনালোকে অসমত দাসী বনাব খুজি আছে সেইটো আমি ভালকৈ গম পাওঁ সেইকাৰণে কৈছোঁ আপুনি অহা ইলেকশ্যনত এই কক্ৰাঝাৰ 1 নং লোকসভাত মুখ ঠিকেছা খাব ৰাইজে ৰাজাফोर नैबे बिटिआर एकर्ड बे बिटिआर एकर्डजों 6 शिड्युल 8 शिड्युल जोंखौ फोजोबनो नागिरगासिनो दं नोंथांमोना थाल दंना गैया बिटिसि जोबनाय माने 6 शिड्युल जोबनाय माने जोंनि हारि थामोनथा गासिबो जोबनो थांगासिनो दङ जायनि समाव परबर्ती समाव जोङो जेनेरेल काउन्सिल जानो थांगासिनो दङ रायजो राजाफोर बिके डाब्लिउसि बादि बाव 6 शिड्युलनि मर्यादा थाला जायनि जुनै नोंथांमोनखौ जोङो बार खावलायदों बे बिसायख'थिया जोंनि थामोनथाजों लोब्बा दङ जायनि जुनै जोङो बिटिसि 6 शिड्युल 8 शिड्युल जरिखेलाव बासायनांगोन बे इउपिपिएलनो भट होयोब्ला नोंथांमोना सानसे समाव खाफाल थुनांगोन खाफाल सौनांगोन नोंथांमोना आफसुस खालामनांगोन जों मा भुल मावना लाखो जे रोखोम जोंनि दङमोन होनो जे डिमापुर रायजो दंमोन नौनोगोर रायजो दंमोन बे बिटिसिआबो 6 मासनि उनाव गोमानो थांगासिनो दङ नोंथांमोननि बिमानि राव हारिमु थामोनथाया आज के दिन में ये बिटिआर एकॉर्ड के नाम में हेमंत बिश्व शर्मा और उसके मामा भागीना मिलके जो कि आप लोग 2003 में आप लोग का जो पर्दा था बीजेपी लोगों ने गठन किया था बीटीसी आज के समय में हेमंत और मामा भागीना मिलके सब कुछ हमसे छीन के लेके जा रहा है आज के टाइम में अगर अटल बिहारी जीवित होते शर्मिंदा होते कि हमने जो कुछ दिया था इस क्षेत्र को हेमंत बिश्व शर्मा और चाय वाला नरेंद्र मोदी अमित शाह ने फिर से उस जगहों को फिर से छीन के लेके गया ये मर्यादा था हमारा आपको आना पड़ेगा अभी जीवित है एलके अडवाणी आइए अब एक बार आप लोगों ने 2003 में जो बीटीसी गठन किया था हेमंत बिश्व शर्मा और प्रमोद बोरो मिलके इस इलाका को हमेशा के लिए खत्म करना चाह रहा है इसलिए हम बोल रहे गोटे पब्लिकों का आह्वान दिसु विशेषकर मिया मुस्लिम आदिवासी सान्ताली भाईबिलाक हेमंत मामार असुरर मामार कथार आपनालोक भूल ना जाब रायजो राजाफोर जुदि बिमानि राव हारिमु थामोनथाखौ बासायनोबा जोङो बिटिसिखौ रैखा होनांगोन 8 शिड्युल माने बिमानि राव 6 शिड्युल माने जों जे जेराव थायो बे जोंनि थामोनथा बेखौहाय जेनेरेल खालामनो नागिरगासिनो दं हेमंत बिश्व शर्माजों प्रमोद बर'जों हारसा हिन्जाव लाग्राजों जायनि जुनै नोंथांमोनखौ जोङो गुबुन दलनिब्लाबो फैगौ बिसायख'थियाव जोङो नांगालनि सबियाव भट होनानै जयजुक्त खालामनानै जोंनि मोनखानाय थामोनथा 2003 नि 6 शिड्युल आरो 8 शिड्युलखौ जेरैखेलाबो बासायनांगोन धन्यबाद थांनाय 1 मे बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि रुंसारि जानाय सान बे सानखालि उरखा उग्रा ब्रह्म ज' लोगो लांनानै आसामनि चिफ मिनिस्टार हेमंत बिश्व शर्माखौ बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मांखरसालियाव लिंना लाबोदों एदिनखालि रायजो राजाफ्रा बयबो बड'फा उपेन्द्र ब्रह्मखौ सिबिनो फुजा होनो बावनो मान होनो बेनिफ्राय बयबो रेडिमोन किन्तु बिथांमोना आसामनि चिफ मिनिस्टारखौ बेयाव लाबोनानै बेयाव जेरोखोम राजनितिनि केम्पेइन खालामबाय जों बेखौ निन्दा खालामो मुगैयो आरो बड'फानि मांखरसालिया खुनुदिन राजखान्थिनि मोनसे आड्डा जानो हाया बेयाव राजनितिनि मोनसे भाषण राजनितिनि बाथ्रा लानानै बेयाव अबेबा हान्जाखौ रायनाय अबेबा हान्जानि जानानै खोथा बुंनाय बे जानो हाया बे खुनुदिन बड'फानि आदर्शजों मिलाया बेनिखायनो बेयाव जायनाखि बाथ्रा बुंहैदों आसामनि चिफ मिनिस्टारा बेखौ जों निन्दा खालामनो मुगैयो आरो बेखौ खालामनो थाखाय उरखा उग्रा ब्रह्म दिपेन बर' प्रमद बर'मोनहा जि जायगा होदों बेनि थाखाय बिसोर दायनिगिरि जों बिसोरो मुगैयो धिक्कार होयो दा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि बे मांखरसालियाव ओइदिनखालि मोजां आदर्शनिसो बाथ्रा सावरायनांगौमोन बड'फानिसो गियाननि बाथ्रा सावरायनांगौमोन खिन्थु बेखौ सावरायाबालानो दिनै आसामनि चिफ मिनिस्टारनि खुगाजों दिनै बे गोथार बड'फानि मांखरसालिनि जायगानिफ्राय माने फोसावनाय जाबाय जे जायफ्रा इउपिपिएलआव ओंखारदों बे इउपिपिएलनोसो
अरुणादयारि स्किमखौ होनाय जागोन आरो गुबुन गुबुन सुजुग सुबिदा होनाय जागोन बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय। बेबायदि बुंनाया मुगैथाव आरो लासिंसिं बियो दिनै बर' हारिखौ नोङो बे मोनसे स्किमखौ लानानै अरुणादय स्किमखौ लानानै जों बोखावनाय हारिनि गेजेराव गावस्रानाय लाबोनाय बे जिया खुनु दिन बे मोनसे राजनितिक हान्जानिबो बे आखु जानो हाया बेयो। दिनै गोरिबा गोरिबखा इउपिपिएलआव थानायाबो गोरिब बिपिएफआव थानायाबो गोरिब बे बिपिएफ इउपिपिएल बे गोरिबखौ लानानै बोखावनाय जे बिपिएफआव ओंखारब्ला अरुणादय स्किम मोना बायदिसिना स्किम मोना होननाय इउपिपिएलआव ओंखारबासो स्किम मोनो होननाय बेबायदि जाथिखौ बोखावनाया बेनिफ्राय देरसिन मुगैथाव बे खुनु दिन गाज्रि जानो हाया बेयो। जाय गोरिब जाय उपजुक्त स्किम मोननांगौ बिसोर मोननांगौ आरो जायफ्रा मोननाङा खिन्थु नोङो स्किमनि थाखायनो जे जाथिखौ गोरिबफोरनि गेजेरावबो जाम्बा जाम्बिफोरनि गेजेरावबो जे बोखावबाय बेनिफ्राय देरसिन माने जघन्य राजनिति जेबो थानाया। दा दिनै उरखावग्रा ब्रह्म दा बिसोरो गियान थानांगौमोन बे जायगायाव चिफ मिनिस्टारखौ लिंहरनानै बे जायगायाव बिदि खोथाखौ बुंनो नाङामोन। दा दिनै दिफेन बर'मोनहा मा गियान होनो सानदों फरायसा आफादनि नेता जानानै। दा बे दिनै जाय फरायसाफोरखौ लानानै जाथिया आसा खालामो जाय फरायसाफ्रानो बर' जाथिनि माने सेफगार्ड भेनगार्ड डिफेन्डार आरो बिसोरनो बर' जाथिखौ दानांगौ बिसोरनो माने बर' जाथिखौ खैफोदनिफ्राय बोखांनांगौ। दा दिनै दिफेन बर'मोनहा बे फरायसा आफादनि सेंग्राफोरखौ माबायाव बाहायदों लासिंसिं दिनै बे अरुणादय स्किम राननाय अरुणादयनि बाथ्रा बुंनानै जाथिखौ बोखावनाय बेनिफ्राय देरसिन जघन्य खामानि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया मावाखै जों सानो जघन्य खामानि बियो। दा दिनै माबोरैहाय इलेक्सन कड अफ कन्डाक्ट जानाय समाव दिनै गामि गामि फरायसा आफादनि नामाव दिनै माबोरै अरुणादय स्किम राननायनि दिनै फर्म राननो हायो। दाथ' डुप्लिकेट फर्म रानगासिनो दङ जों खोनाबाय थादों मिथिबाय थादों डुप्लिकेट फर्म आरो नों बे कड अफ कन्डाक्ट जानाय समाव नों सोर गभर्नमेन्टआ स्किम होनो हायो सोरनो मा अनसुंथाइ होनो हायो गभर्नमेन्टनि खुनु माने स्किम खुनु अनसुंथाइ दा होनो हाया। बे नंखाय खोथा बुंनानै दिनै रायजो राजाखौ आन्दायहोनो नागिरदों आरो दिनै बे अरुणादय स्किम होगोन मा होगोन होनना बुंनाय बे जोंनि फरायसा आफादनि बे आखु जानो नाङा बियो। फरायसा आफादा गावनि फरायसाफोरनो बिदि गियान होनाया जाथियाव दिनै माबायदि गियान होनो नागिरदों जाथिखौ माबायदि दैदेननो नागिरदों जाथिखौ मा रोखोम दैदेननो नागिरदों जाथिखौ मा रोखोम रैखाथि नागिरदों बे दिनै गिदिर प्रश्न जायो। ओंखायनो जों दिनै थांनाय जायनाखि 1 मेआव चिफ मिनिस्टारखौ लाबोनानै माने बड'फानि जायनाखि फुजा होनाय सम बे फुजा होनाय समाव रायजो राजाखौ फुजा होनो स्कप होजासे राजनितिनि जे केम्प खालामबाय बेखौ जों निन्दा खालामनो मुगैयो। आरो दानि जे इलेक्सन केम्पेइननि नामाव दिनै जि समाव इलेक्सन कड अफ कन्डाक्ट जागासिनो दं बे कड अफ कन्डाक्ट जानाय समावबो नों अरुणादयनि स्किम रानगोन मागोन होननानै गामि गामि हाबै हाबै जाम्बा जाम्बि रायजो राजाफोरखौ माने जायफ्रा इउपिपिएलआव ओंखारो बिसोरनोसो होनाय जागोन जाय इउपिपिएलआव ओंखारा बिसोरनि माने स्किमखौ दाना होनाय जागोन पिएमवाइ न'नि स्किम बेखौ दाना होनाय जागोन अरुणादयखौ होनाय जानाय नङा होननानै बुंनाय बेफोर जिनिसा दुखुनांथाव जाथिखौ माने बोखावनाय स्किमखौ लानानै बे खुनुदिन सहाय जाथावथाव नङा। बेखौ खुनुदिन जों माने सहाय होनो हाया मदद होनो हाया। दा आं बेयावनो बुंनो लुबैयो उरखावग्रा ब्रह्मखौ उरखावग्रा ब्रह्मआ गोदोनिफ्राय जाथिखौ बिदिनो बुखावबाय सा खोला लानो बुखावबाय सानजा सोनाब लानो बुखावबाय आरो दाबो बिदिनो स्किमखौ लानानै नोङो गोरिब गुन्द्रानि माने गेजेराव बोखावबावसै इउपिपिएल बिपिएफ होननानै बे बेसेबां माने सैज्य खालामथाव नङै बाथ्रा बियो। दा दिनै आङो बुंनो लुबैदों उरखावग्रा ब्रह्मखौ बे बड'फानि बे मांखरसालियाव माबोरैहाय नोंनि दादागिरिया बोरै सोलियो नों माबोरै दादागिरि खालामगासिनो दङ। नोंथ' गोदो जेरै हिटलारनि खामानि मावदों गोदो एबसुनि प्रेसिडेन्ट जानाय समाव दासिमबो नों हिटलारनि आखुखौ नों दाबो जोबाखै। बे उपेन्द्र ब्रह्मनि बे मांखरसालि सिङाव माबोरैहाय इउजि ब्रह्मनि मोनसे प्राइभेट स्कुला बोरै बेयाव थानो मोनो बोरै खुलिदों बे स्कुल माबाखौ स्कुलखौलाय उपेन्द्र ब्रह्मनि माने मांखरसालि सिङाव सोर थोनदों सोरखौ मोनदोंखौलाय लाजिनाय गैया नामा बेयाव। दिनै मांखरसालिखौ बानायदों बे दतमा ओनसोलनि रामफलबिल पाटगाव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै जोङो ज' दावराव देखेब नार्जारि आरो बे मांखरसालिया रायजोफोरनिसो बड'फानिसो जायगा बियो बर'फोरनिसो बियो। दिनै बे जायगायाव बोरै उरखावग्रा ब्रह्मआ माबोरैहाय माने गावनि प्राइभेट स्कुलनि माने माबाखौ मारै बेयाव दोननो मोनो प्राइभेट स्कुलखौ बोरै बे जायगायाव खुलिनो हायो इमिडियेट उथायनांगौ बेखौ रायजो राजा बेखौ कमप्लेन होगासिनो दं बयबो बुंगासिनो दं। आरो दिनै बिनि बादैबो दिनै
आं बेखौ बुंनो लुबैदों उरखा उरखा ब्रह्ममोननि दिपेन बर'मोननि जाथि थगायनाय जाथि माने फाननाय बे दिनै रोखा रोखा नुजाजोब्बाय बयबो मिथिजोब्बाय बड'लेण्ड रायजो नाङा होननानै सुक्ति खालामना लाबोनाय जेराव बड'लेण्ड रायजोनि थाखाय रायजो राजानि थै लानानै सहैदोंमोन थै लानानै सहि लानानै मेवना हैदोंमोन दा दिनै जे माने सुक्ति खालामनाय समाव बड'लेण्ड रायजो नाङा होनना फैबाय रायजो राजाखौ मिथिदों बाथ्रा गैला नोंसिनि बिचार सुक्तियाव दिनै गामि दानख'नाय मोनसे क्लज लाना फैबाय बड'लेण्ड रायजोनि जायगायाव नोंसोर माने गामि दानख'नाय सुक्ति लाना फैबाय बड'लेण्ड रायजो फोजोबस्रांनायनि मोनसे सुक्ति नोंसिनि आमोलाव जाबाय दिनै बेखौथ' रायजो राजा नुयि बाथ्रा गैया दिनै नोंसिनि दिनावसो दिनै जोङो बयबो रायजो राजाफ्रा जे बड'लेण्ड रायजो बिटिसि बे जोबनायनि लामायाव जे फैबाय बिटिसि 6 बोसोर जोबनायनि लामायाव फैबाय बेखौ जों दिनै रायजो राजाफ्रा नुयि बाथ्रा गैला दिनै जोंनि मेगनावनो रायजोफ्रा बयबो गावनि मेगनजोंनो दिनै नुनो मोनसिगोन जे गोदो गोदाय जेरै माने बर'फ्रा रायजो दंमोन राजा दंमोन डिमापुर माइबं नोगोराव बर'फ्रा माने रायजो खुंदोंमोन बे बाथ्राखौ जों जेरै बुङो रायलायो दिनै थद्रुब दिनैबो जों दिनै बे बाथ्राखौनो जों रायलायनो मोनसै खोनासंनो मोनसै दा नुगासिनो दङ जे जोंहा बर'फ्रा माने बिटिसि दंमोन बे बिटिसिया जोबलांबाय बे बाथ्राखौ दिनै दुखुनांथाव जारिमिनखौ जों नोंसिनि खर्मनि गेजेरजों जों दिनै बर'फ्रा नुनो मोनसै नोंसिनि दिनावनो दिनै बर' जाथियाव दिनै न' बां सावना ओंखारजानाय मानसि गावथारजानाय बुथारजानाय बे जों आलाय सिलाय जानाय बेखौनो जों नुगासिनो दं नोंसिनि दिनावनो दिनै माने बर'फ्रा जेल जागोमानाय आलाय सिलाय जानांनाय जेलनिफ्राय गगोन ना गवा बेबो खुनु माने गेरेन्थि गैया दिनै जायफ्रा दं बाहेरायाव बिसोरबो असान्थि बिसोरो दिनै जेलाव थांफिननांगौ जागासिनो दङ दा बेबायदि अबस्था दिनै नोंसोर जे जाथि फाननाय खामानि मावगासिनो दं नोंसोर जाथिखौ थगायगासिनो दं दिनै मोनफा मोनफा रोखा रोखा दिनै नुगासिनो दं नोंसोर थगायनानै जोबनो रोंला दा बेनिखायनो दिनै नैबे जानाखि नोंसोर जे माने फैगौ इलेक्सन नामाव जाथिखौ बोखावबाय जाथिखौ जे माने गोरिब गुन्द्राफोरनि गेजेराव जे अरुणाचल स्किमखौ लानानै जे नैबे इउपिपिएल नैबे बिपिएफ नैबे माने बिजेपि नैबे कंग्रेस होननानै जाथिखौ बोखावलायबाय बे मुगैथाव खामानिसो मावगासिनो दं जाथिखौ बिदि बोखावनो हाया आरो बिदि बोखावनायखौ खुनुदिन रावबो सैज्य खालामनो हाया बेखायनो रायजोफ्रा दिनै बयबो बुजिनो सम जाबाय बुजिनांसिगोन बिसोरो दिनै थगायगासिनो दं नंखाय बाथ्रा बुङै दिनै अरुणाचल स्किम होगोन होननानै दिनै गामि गामि मोना थाङै फैसा राननाय रायजोखौ मिसलेट खालामनाय बे जागासिनो दं खबरदार रायजोफोर जाहाथे बेबायदि जों मिसलेट जाया आं बेखौ रायजोफोरखौ दिनै खावलायहरनाय जायो दिपेन बर' दिनै इलेक्सन नामाव गावजों गाव दिनै बुलाय सुलाय मानो खालामजेनखो गावजों गाव अन्थाइ खुलायनाय सिगिस' खालामलायनाय बुलायनाय दिनैबोथ' जागासिनो दं आरो बेखौ स्टार्ट खालामदों नोंसोरनो इउपिपिएल एबसु दिनै मोनसेयानो ज' इउपिपिएल माबा मोनसे अबेबा एबसुआ दायनिफ्राय बारग'नो हाया आरो एबसुआ दायबावब्ला इउपिपिएल बारग'नो हाया दायनिफ्राय बेखायनो बे जेसेबां घटना जादों दा मानसि बुनाय सिगिस' खालामनाय अन्थाइ खुबैनाय बे नोंसोरनिफ्राय फैदों होननानै जों दिनै बयबो साननानै लायो आरो बे जागासिनो दं दा बेखायनो दिनै नोंसोर बेखौ मानो स्टार्ट खालामखो दिनै बुलाय सुलाय दिनै मानो लाबोखो नोंसोर सान्थिनि खोथा बुंबाय थायो बिचाराव सान्थि फैबाय गोजोन फैबाय होननानै दिनैखौनो नोंसोरनि दिनाव मारै बुलाय सुलाय मारै स्टार्ट जाखो बन्द' खालाम इमिडियेटलि